हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै माने प्रमद बर'नि सायाव रायलायगोन आरो आबसुनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन। दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै धरना होनो गोनां जादों। बारे बारे दिनै धरना होनो गोनां जादों। मानो? साननो गोनां बाथ्रा। प्रमद बर'आ बुंदोंमोन सक्ति जाखांनायनि उनाव बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एकर्ड जाखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर एकर्डआ मोनसे पावारफुल एकर्ड होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों गोसो जायोबानो एसपि डिसिफोरखौ ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दानिया खालामदो, नोंनि पावारखौ दिनैनि दिनाव इउज खालामदो, इउटिलाइज खालामदो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानि थाखाय बारे बारे धरना होनो गोनां जाखो? मिस्टार प्रमद बर', दिनै रायजो राजाफोरनो फिननाय होदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नाव कुइसन खालाम। प्रमद बर'आ बुंदोंमोन ओरैबायदि मोनसे एकर्ड, पावारफुल एकर्ड, मोर पावारफुल, मोर एडमिनिस्ट्रेटिभ, मोर फाइनेन्सियेल होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव मानि थाखाय दिनै बे नंखाय बाखाय सासे जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांखौ दिनै मानोथो दिनै ट्रेन्सफार खालामनो हादिया? साननो गोनां बाथ्रा। बिदिब्ला गमामायै जोङो दिनैनि दिनाव बुंनो हायो बिटिआर एकर्डआ जास्ट माने एग्रिमेन्टल', जेबो पावार गैया। देयर इज नो पावार। बिटिसिआव जेरैबायदि पावार दङ बिटिआर एकर्डआव बेबायदि जेबो पावार गैया। प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो फिननाय होदो। दिनैनि दिनाव सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन जोङो ओरैबायदि बुद्धिनि खामानि मावबाय आरो बिनिफ्राय गिदिरसिन एकर्ड नर्थ इस्टआव मालाबाबो जाफेराखै। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। दानिया जोङो गोसो जाबानो सोरबा एसपिडिसिफोरखौ जोङो गोसोबायदि बाहायनो हासिगोन, ट्रेन्सफार खालामनो हासिगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे भाइस चेन्सेलरखौ दिनैनि दिनाव ट्रेन्सफार खालामनो हायाखै। बेनो नामा नोंनि बिटिआर सुक्तिनि पावारफुला? बेनो नामा नोंनि पावारा? नोंथाङा दिनै नांगौ समाव मानो दिनै पावारखौ मानो इउटिलाइज खालामनो हायाखै? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर'आ दिनैनि दिनाव बर'खौ दिनै मुदाबाद होननानै मुथि बानायनानै सावनांगौ। प्रमद बर'नाव कुइसन खालाम। प्रमद बर'आनो इडुकेसन डिपार्टमेन्टनि खामानिखौ मावो। नाथाय दिनै प्रमद बर'आ इडुकेसन डिपार्टमेन्टनि खामानिखौ मावनानै दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिबायदि माने सिटुवेसन एट प्रेजेन्टलि जागासिनो दङ बिनि सायाव मानो प्रमद बर'आ जेबो खोथा बुङाखै? बिनि सायाव मानो इनिसियेटिभ लायाखै? खार'ना ओरैबायदि रायजोफोर, प्रमद बर'आ बानायनो हायिखौ आबसुआ बानायो, आबसुआ बानायनायखौ प्रमद बर'आ बानायो। बे सिदा खोथा। दिनै प्रमद बर'आ सासे पलिटिसियान जानायखाय दिनै प्रमद बर'आ डाइरेक्टलि बुंनो हाया। स' बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बाहायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर'खौ बुंनांगोन प्रमद बर' दिनैनि दिनाव बिटिआर एकर्डजों मोनफानाय पावार एन्ड फांसनफ्रा दिनै मा जाखो? दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे भाइस चेन्सेलरखौनो जोङो दिनै मानो ट्रेन्सफार खालामनो हादिया? मानोथो इसिबां गिदिर गिदिर मानोथो दुगामारा खोथा बुङामोन होननानै दिनैनि दिनाव दिपेन बर'आ, प्रेसिडेन्ट अफ आबसु मिस्टार दिपेन बर'आ प्रमद बर'नाव कुइसन खालामनांगौ। जुदि दम दङब्ला कुइसन खालाम। प्रमद बर'आ दिनै बेनि सायाव मानो जेबो खोथा बुङाखै? रायजो राजाफ्रा बिनि सायाव गुवारै नायबिजिरनानै नायनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसाफ्रा खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोखाङाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोखाङाव दिनै धरना होनो गोनां जादों। हाउ मेनि टाइम्स बिथांमोना बेबायदि धरना होनो गोनां जाबावगोन? साननो गोनां बाथ्रा। दिनैनि दिनाव बियो जोंनि थाखाय लासिंसिं। प्रमद बर'आ दिनैनि दिनाव लाजिनांगौ। नोंथाङा बुंदोंमोन पावारा ओरैबायदि गिदिर पावार होननानै नोंथाङा बुंदोंमोन। दिनै
नोंथाङा मानोथो जेबो खामानि मावनो हाया नोंथांनि गिदिर खोथा बुंनाया दिनै मा जाखो फैयै फैयै ग्रेजुवेटलि जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो फेक एभ्रिथिं इज फेक एभ्रिथिं इज आनबिलिभेबल आनएक्सेप्टेबल बिथांमोना मालाबाबो सुइटेबल खोथाखौ बुङा मिनिंलेस खोथाखौ बुङो बिथांमोना एसे फ्रुइटफुल खोथाखौ बिथांमोना बुङोबा मोजां जायो एनिवे लोगोफोर जेखियानो जाया मानो जोबथारनायाव बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ बयखौबो स्ट्रंलि खावलायगोन एबा काइन्डलि नोंथांमोना अननानै बयखौबो आं आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां जा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खनसे नङा खननै बेबायदि धरना होनो गोनां जादों जुदि प्रमद बर'आ इसिबां जुदि गोख्रों दैदेनगिरिब्ला दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौमोन जिखुनु खोथा बुंनांगौमोन प्रमद बर'आ नाथाय बिनि सायाव जेबो प्रमद बर'आ जेबो खोथा बुंनो हाया लोगोफोर जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ बयखौबो सांग्रां जानो खावलायो फैबाय थानाय समाव रायजो राजा बयबो सांग्रां जानाया मोजां दिनै नोंथांमोना नुखाबाय रायजो राजाफोराबो दिनै इउपिपिएल सरकारा एबा प्रमद बर'आ जोंनि बर' हारिनि जि मोनखानाय पावार एन्ड फांसन गासिबो प्रमद बर'आ दिनै दिनाव डेस्ट्रय खालामबाय फोजोबस्रांबाय स' ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां दिनै प्रमद बर' बुंनाय खोथाफ्रा दिनै गासिबो उल्थाजोब बिथाङा गिदिर खोथा बुंदोंमोन ओरै जागोन ओरै मावगोन ओरै हेन थेन एटसेट्रा बेफोरबायदि गिदिर गोबां एसुरेन्स कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय समजों लोगोसे दिनै फैयै फैनानै जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो नंखाय गासिबो फैमालजोब दिनै प्रमद बर'आ जायनि थाखाय दिनै टेनसन जादों ओंखायनो प्रमद बर'आ गाव बुंदों मैया आंनो हारसिंनो पलिटिक्सनिफ्राय रिजाइन होगोन आंनो ओंखारगोन होननानै प्रमद बर'आ बुंनानै लानो गोनां जादों बे खोथाखौ नोंथांमोना मोजां स्टाडि खालाम मोजां एनालाइज खालाम मानि थाखाय प्रमद बर'नि खुगानिफ्राय बेबायदि खोथाया ओंखारदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गासिबो गलिजोब्बाय आवदाल बावदाल खोथा बुङो गोदाव सोराव खोथा बुङो बिथांमोननि खोथाफ्रा गासिबो आननेसेसारि बिथांमोना गासिबो माने आवसाव टाइपनि खोथाखौ रायलायो बिथांमोननि मेन्टेलिटिया मोजां नंला बे ब्रेननि जि नार्भ गासिबो डेमेज जाबाय ओंखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ